सोमदोना मा जे बुंलांखोथाय ओरैबायदि हालदै हुलदै मस्ला मस्लि होनो गोरों बियो दासिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बे अफ्रि ब्लग 2आ बे दै सेरनिफ्राय जागायजेनलायबाय दा आं थांगोन रनिखाथानि थानानि सिङाव थानाय बेरेंसिगुरि गामि होननायावहाय बावहाय दङ जाहैबाय सासे बाबु हौवा मानसियानो माबायदि दख'ना दानो गोरों बेखौ नोंथांमोननो खोन्थानो सानो थ' बिदिब्ला थौदो माने जों फैनायनि जाहोना ओरैबायदि सासे गथ' दङ ओमफ्राय जाय खामानिखौ आइजोफोरा मावोना बे खामानिखौ बे हौवासा गथ'आ ओरैबायदि मोजां मावो होनना खोन्थादों ओमफ्राय जों बिनिफ्रायनो एसे मोनथिना लानि आरो बिनि जिखिनि खामानि मावनो गोरों बे खामानि मावनो रोंनायखौ एसे नायहैनि जि दानो गोरों होननानै बुंदों जि दानायल' नङा बियो दानायाव सोंनायनिफ्राय थुननायनिफ्राय बा मा होननानै बुङो बेखौ बे फिसा फिसा खुन्दुं थुननायालाय जागायजेननायनिफ्राय औ माबा दाङा नाथा ना मा बिदि दंलायोनो बिदि जागायजेननायनिफ्राय आरोखि हाजोबखायो आरोखि बे गथ'आ ओंखायनो बेनाव एसे नुजा हिसाबनि दान्दिसे जिहेथु बर' फिसाना बेफोरबायदि आरोखि आं दानो रोंला ओमफ्राय आवगाय आंबो एखेबारे हिनजावफोरजों थुनफायोमोन बिमाया बुरैमोन नालाय खुन्दुंखौ थुनफायो आरो ओमफ्राय बे जि दानायनि बे सोंनायाव आं थाफायोमोन सम बेखौ माबाफायोमोन आरो थोरफायोमोन औ खानजंजों थोरो नालाय बेखौ औ बिदि थनोमोन आंबो खानना होफायोमोन आरोखि जायखिजाया बिनि जि दानायखौ जों मोनसिगोन खोनादों ओमफ्राय जि दागासिनो दङ होननानै बुंदों नायनोसै दे एसे बाबुखौ एसे माबायदि जि दादों दंना गैया मादै बाबुआ जि दाग्राया दानो गोरोंखा दा दानो रोङो औ नोंलाय रोंगोना रोङा आंबो रोङोमोन दा मेगनानो नुला हा रोङोमोन दाबो हायो मेगन नुबा हायो ए बाबुआ ओमफ्राय मानिफ्राय दानो हायो ओइ दासान्दि रोंजोबोआनो होनजायो आदसा माने दे थांनि बिनावनो एसे थांदो बिदन मा बेसेबां बोसोर 13 years जाबाय 13 years बेसेबां बोसोर जाखो बिदि जि दानाया बेसेबां बोसोर जाखो नों जि दानाया बारा गोबाव जायाखै नों गासिखौबो हाजोबखायो दा औ नों हारसिं रोङा ना सोरबा फोरोंदों हारसिंसो रोंदों हारसिंसो रोंदों औ बेयाव जे जियाव जे दै होदों मानो थाखाय होनाय जायो बे दैखौ बेखौ मोजां गोजोनायनि मोजां गोजोनायनि औ गांबेसे हाखो नों बिदि दख'ना दानाया गांथामल' हादों दाबो गांथाम हादों सानसेयाव गांबेसे हायो सानसेयाव गांसे हाया दख'नाखौ हायाना बे दख'नानि नामखौ मा नाम होनो दख'ना बिदन हा दख'ना बिदन दख'ना बिदन ओमफ्राय गामसाफोरखौलाय हागोन ना हाया प्लेनखौ सानसेयाव गांसे हायो गामसाखौ सानसेयाव गांसे हायो आरोखि ना मा होननानै बुङो बेखौ औ मुस्रा आदसा बेखौबो नों माबाखादों नामा सादों बेखौबो साखादों नोंनो साखानाय ओमफ्राय बेखौलाय माखु बियो माखु थिग बेनो दङ नों फानहरो आरोखि ना बेसेबां लायो गांसेयाव बिदिखौ हाजारसेनिनो फानदों हाजारसेनि फानहरदों औ आदसा बेनि उनाव आवा सिफायखांनायनिफ्राय माइदि सोमनांगौ ओमफ्राय गोरान थुनफिनबावनांगौ ओमफ्रायो गोरान थुनफिनखांनानैसो सोंनो मोनो ओमफ्राय मा जिखौ दाखो नोङो
दिनैसिम गामसा दाबाय ओमफ्रायो दख'नाया बिजों मोननै जाबाय माइदि गोनाङानो ओमफ्रायो गामसायाबो खुन्थिनै दाबाय ओमफ्राय बिहु फालिबो दाखांबाय बिहु फालिबो दादों औ ओमफ्राय साद्रि जानला मोनला ओरैनो दालाबायनाय दङ दा बेफोर सिखौ नों मा फानहरो फानहराखै बै साद्रि जानला मोनलाखौ ओमफ्राय गुबुनफोरखौ जिफोरखौ फानो औ अबेबा फानो ओमफ्राय नों बेखौहाय मा क्लासनिफ्राय दाजेना नों मा क्लास मोननायाव बा मा बैसोआव 6निफ्राय दादों क्लास 6निफ्राय औ दा क्लास 8 औ ओमफ्राय बोसोरनैसोल' जादों ने दानानै औ बोसोरनैयावनो आखा फाखा जाबाय माथो होमब्लालाय नोङो बा स्कुला महायाबो बाबु सालबारि एम इ स्कुल सालबारि एम इ स्कुल बेरेंसिगुरि गामियावहाय सासे उन्दै गथ'आ दिनैहाय दख'ना फाननानै बा जि दख'ना बायदि रोखोमनि दाबाय थानायखौ नुनो मोनदों दिनैहाय आदाया बे सासे खुदियानि सायाव बा बे बाबुनि सायाव मा फोरमायनो सानो आंथ' फोरमायनाया बेनो मानोना जोंहा नैबे जोंनि गामिनिनो जि गायदे बसुमतारिनि जि फिसाला सोमखोर बसुमतारिया जि गावनि गोसो गोरबोनिफ्राय सोलोंनानै जि क्लास 6निफ्रायनो दिनैसिम दाबोगासिनो दङ आरो दाबोदों आरो दिनैसिम आरो नै बिदन दख'ना दादों माइदि गोनां आरो बिनि सिगां गोबां जि दाबाय दा खोब जोंनि गामिनिफ्राय गोजोनथाव आरो जोङो बेखौ जोंनि गामिनिफ्रायनो सोरबाफोर दानि जि गभर्नमेन्टफ्रा जि दानि सोलिबाय थानाय जि बिटिसि गभर्नमेन्ट मानगोनां MLA MP बा जेनेबा जोंनि EMफ्रा अननानै नायफैयोब्ला बा अनसुंथाइ होयोब्ला खोब गाहाम जागौ आरो लोगोसेयै बिथांखौ जोंनि बाबुखौ बे गामिनि बाबुखौ जोंहा ट्रेनिं सेन्टारफ्राव लांनानै मोजांसिन फोरोङोबा आरो साबसिन रोंगोन होननानै आं आसा खालामो आरो उन्दै बैसोआवनो बेफोरबायदि दख'ना दानाय हौवासा गथ'फ्रा उन्दै बैसोआवनो दख'ना दानायखौ साबसिन खोनादों दिनैनि दिनैसिम आंथ' हौवासाफोरनि गेजेराव दिनैसिम बेखौनो फार्स्ट टाइम खोनादों आङो आं जेरावबो नुफेराखैमोन आरो जों खोनाफेराखै दिनै बे समसिमाव बहाबाफोर थानो हागौ नाथाय आं मिथियाखै नाथाय जों गामियाव जोंनि बे सान्थिफुर एरियायाव आं बेखौनो फार्स्ट नुनाय मोनबाय आरो बे जि दाग्रा जेखिनि जिनिस दङ बे बेफोरखौ सोर दाना साल खुन्थानो होन बा गान्दै होन ना मा होनना बुङो बेफोरखौ बे गान्दैखौथ' आंनो बानायदों ओमफ्राय बेखौबो साल खुन्थाखौबो बानायदों साल खुन्थाखौबो नों बानायदों ओमफ्राय गान्दैखौबो नों दानखादों दा औ ओमफ्राय बै रासो ना मा होनना बुङो बेखौबो नों माहाय मोनबोआ रासोखौ आनै मोननावसो लायथ'दों आदसा ओमफ्राय बेफोरखौ गासिखौबो नों दानजोबनो हायो दा थार आरिखौ दाननो हाया ओमफ्राय जायखिजाया बिदि गान्दैखौ हायो ओमफ्राय ओरैहाय साल खुन्थानो मा बानाय बे खुन्थाफोरखौ हाजोबो आरोखि ना बेखौ मा होननानै बुङो बेखौ खिलाबारि आदसा खिलाबारि नैबे खिलाबारि दा ओमफ्राय बबेखौ मा होनो ओमफ्राय नैबे गान्दै बियो गान्दै आदसा ओमफ्राय बे साल खुन्था ओमफ्राय नै बियो बान गोजा ओमफ्रायो नै बियो गनसा ओमफ्राय नै बियो गराय आदसा ओमफ्रायो नैबे बौदांगि बे थार आदसा नैबे माखु नैबे नलि ओमफ्राय बे खुन्दुं साखानायखौ मुस्रा होनो ओमफ्रायो गाहायथाराव दङ गरखा बेखौ गाख्लायग्राया औ गरखाया नैबे गाख्लायग्राया ना औ नैबे ओमफ्राय ओरैजाय रासोबो दङ रासो बबेखौ रासो होनो बे रासो बबे नैबे रासो बियो रासो औ ओमफ्राय नैबे फुथुल बियो आदसा फुथुल औ बे ओरै फुथुल ओमफ्राय नैबे हमग्राखौ बेखौ एम्बु होनो मा एम्बु आरो नैबे फंबायहा मोनसे इउटुब चेनेल दं बेनो जाहैबाय दख'ना बड' चेनेल नोंथांमोना दानो थांनानै 1K निबो बारा साबसक्राइब खालामनानै होदो दा जोङो बे बाबुनि न'निफ्राय जों ओंखारबाय दख'ना दानायखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो ओमफ्राय बे बाबुआ माबायदि ओरैबायदि दख'ना दानायनि जि दानायनि जाखिनि साल खुन्था ओमफ्राय गान्दै बायदिसिना एम्फौ एनला माबा माबि दङना बेफोरखौबो गोरों खोन्थानो थ' लोगोफोर आंनि जेसेबां
साबस्क्राइबारफोर दङ नोंथांमोना अननानै बिथांनिखौ बे बाबुनि जा इउटुब चेनेल दं बेखौबो नोंथांमोना बे साननैनि गेजेराव 1K खालामनानै होयोबा मोजां जागोन होननानै आं सानो। लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा बावनो दोनथ'बाय गोजोन्थों।